दानि ज' जानो खावलायनायखौ मोजाङै नोजोर होनानै नायोबा नुनो मोनो जे बेयो गोजाम रावसो। आरो फारसेथिङै बुंनो थांब्ला अखा हाखांनानै खफ्रि हमनायनि रावनि बादै थारैनो जेबो नङा नामा आं बेखौ सानो। आङो आंनि गोसोनि खोथा बेक्तिगत भाबै सासे बिटिसिनि नागरिक हिसाबै आङो नोगोरारि जानानै बेखौनो बुंनो सानदों जे बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि गुबुन गुबुन रावारि धोरोमारि आरो गुबुन गुबुन भाषिक धर्मालम्बी मानसिफोरनिसिम आंनि गंग्लायै मोनसे खावलायनाय जे आंनि गोसोनि खोथा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम आंनि निमाहा बिनाय थाबाय। आं बेखौनो बुंनो सानदों जे थांनाय कयेक दिन सिगांनिफ्राय जे प्रेस मिडिया आरो खौरां बिलाइफ्राव बुंसोलायनाय नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दानि नैबे बोथोर आरो फैगौ बिसायख'थिनि सिगां सिगां बिथाङा बर'फोरनि आन्चलिक दल राजनितिक दल तथा इउपिपिएल बिपिएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि दलफोरखौ हान्जाखौ ज' जानो खावलायदों। लोगोसे दंनायमानि गावजों गाव गावस्रा गावस्रि जानाय समाज बिथिंनि एबा नोगोरारिफोरनि गोसोआव गुलाय गुजाय साननायफोरखौ ज्राब दोननानै बिथाङा ज' जानो हांख्रायदों। नाथाय बिसोरनि खोथाया आं बुंनो साननाया जे थांनाय 2020नि बिटिसिनि बिसायख'थियाव जेब्ला बिसायख'थि जादोंमोन दानि इउपिपिएल जे सरखार सालायनाय प्रमद बर'नि सरखार सालायनायनि सिगांनि जि बिसायख'थिमोन बावहाय जों रायजो राजाया मिथिगौ जे इउपिपिएलआ 12 सा देरहादोंमोन आरो सुबुं हिसाबै 11 जायो। बेनिफ्राय बिपिएफआ देरहानो हादोंमोन 17था। नाथाय बांसिन देरहासेयावबो उनावहाय सरखार दानो हायाखिसै। नाथाय इउपिपिएलआ 11ल' देरहानायजों बिथांमोनहा गुबुन गुबुन दलजों लोगो लानानै बे समावहाय माने जोंनि हारिनि अलखद समब्लाबो आरो मोनसे जांख्रिथायनि गेजेराव गोदान मोनसे रादाय लाबोनायनि उनावब्लाबो बिथांमोना बांसिन देरहानाय 17थाजों गभर्नमेन्ट खालामालासे खौसे जायालासे गुबुन गुबुन बिजेपि जिएसपि आरो कंग्रेसखौ लानानै सरखार खालामदों। जों बेखौसो आसरित मोनदों। आं बेखौसो आसरित सानदों। बै समाव 17था आरो 11था खालामोब्ला 29था जायो बा 12 आरो 17जों 29था जायो। अब्ला बे समावहाय जोंनो एबसुलिट मोनसे गभर्नमेन्ट दानो हायोमोन। ज' जानायनि लामाया बेनोमोन, समाबो बेनो एखेबारे माने गोनांथारमोन। नाथाय बेखौ खालामालासे 4.5 बोसोर 5 बोसोर सरखार जोबनायनि उनावसो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ ज' जानो खावलायनायखौ नुनो मोनो। ज' जानाय खावलायनाया गाज्रि नङा। आंबो बेक्तिगत भाबै मदद होगोन आरो हांख्रायो एबा आंबो बेखौ गनायो। हारिया खौसे जानांगौ, जाथारनांगौ। नाथाय दानि ज' जानो खावलायनायखौ मोजाङै नोजोर होनानै नायोबा नुनो मोनो जे बेयो गोजाम रावसो। आरो फारसेथिङै बुंनो थांब्ला अखा हाखांनानै खफ्रि हमनायनि रावनि बादै थारैनो जेबो नङा नामा आं बेखौ सानो। मानो होनब्ला जेब्ला समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो उदालगुरि समस्तिनि जिहेतु बिजाथि बिजेपिनि दिलीप सयखियानो उदालगुरि समस्ति एमपि समस्तिनि रायजो राजाखौ बिजेपिजों ज' गंसे हेलिकप्टाराव गाखोलांनानै केन्टिनाव थांनानै बिथाङा बर' रायजो राजा आरो उदालगुरि समस्तिनि रायजोफोरखौ खावलायहैदों जे जोङो बे बिसायख'थियाव बिजेपिनि बिजाथि दिलीप सयखियाखौ देरहाहोनांगोन। आरो देरहाहोनांगौ खारना जाहैबाय बिथांखौ देरहाहोयोब्ला बिथाङा एमपि जानानै थांनानै दिल्लीयाव जोंनि बिटिआर एकर्डनि जिथु दफाफोर बेखौ आखरे आखरे मावफुंनायाव मदद मोनगोन। बेनिखायनो जों बयबो जोंनि उदालगुरि जिथु रायजो राजाफोर आरो बर'फोर जों खौसे जानानै भट होनानै देरहाहोनांगौ होननाया जाबाय दिपेन बर'आनो
सासे आरो बिथाङानो नोंथारगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि जानानै बिथाङा डाइरेक्ट पलिटिकेलाव हाबनानै बिथाङा राजनितिकनि केम्पेइन खालामदों। नाथाय दिनै जों नुनो मोनबाय नै साननै सानथाम बे सप्तानि गेजेरावनो जाय बिथांनो बर' रायजो राजाया देरहानायनि भट होनानै बिथांखौ बोर सारस्रिदोंमोन, देरहाहोदोंमोन, बर'नि बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो दैथायहरनाय जादों। नाथाय बिथाङा आसाम रायजो आसाम स्टेटनि बिजेपिनि आफादगिरि जानानै बिथाङा एमपि जानानै मा बुंखो? बयबो रायजो राजा नुदों दिलीप शइकियानि बिबुंथिखौ। मा होनबाय जे बिटिसिआव बर'फ्रा मानि मोननै रक्षा कवच एबा रिजार्भेसन थानो मोनो। बेखौ जोङो बिजेपिआ देरहायोब्ला जों बेखौ मोनसे नङा मोनसे सिफायनानै होनाय जागोन आरो सिफायनांगोन। हय बेलेन्स ब्लक थागोन नङाबा 6 सिडुला थागोन, जायखिया मोननैनि बिथोराव मोनसे लाखिनाय जागोन जों सरकाराव फैबा। बे गिलु बालु राव बुंसेयाव जोंनि आइ आफा रायजो राजा उदालगुरिनि जोंनि गणतान्त्रिक सिटिजेननि जाम्बा जाम्बि भटार्सफोरनिफ्राय भट लानानै जोङो देरहाहोहरनाय जोंनि उदालगुरि समस्तिनि दिलीप शइकिया बिथाङा दिनै बर'फोरनि गिलु बालु मोनसे खहानि राव बुंबाय। नाथाय जों नुनो मोनाखै दासिमबो मानो भट होग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मानो दिलीप शइकिया बुंनायनि सायाव मानो बुंफिनाखै? बेखौ आंबो आसरित मोनदों। आरो जोंनि साननो गोरों बेक्तिफ्रा सोंसोलायदों, बुंसोलायदों मानो काउन्टार होदिया? नाथाय जोङो बिथांखौ दाबो काउन्टार होनाय नुवाखै। आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रावबो बिनि सायाव फिन खेंफोरथि एबा कन्डेमनेसन एबा बेखौ सोंखारियाखै। बेखायनो आङो बेक्तिगत भाबै दिलीप शइकिया राजिक सभापति बिजेपिनि आरो उदालगुरिनिफ्राय देरहालांनो हानाय एमपि बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ कन्डेम खालामदों बे राव बुंनायनि थाखाय। बिथाङा जाहाथे भबिष्यत बे रावखौ उथायनानै लायो आरो भबिष्यत बे उद्देश्यनिफ्राय बिथाङा गोजानाव थायो, बेखौनो आं खावलायबाय। जे दिलीप शइकिया डाঙरिया সাংসদ ওদালগুৰি সমষ্টিৰ, আপোনাক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছে আপুনি যিহেতু ওদালগুৰি সমষ্টিৰ বড়ো অনাবড়ো যিমান ভোটাৰ্ছ আছে আপোনাক ৰাইজৰ হকে ভাল কাম কৰিবৰ কাৰণে আপোনাক জিকাই দিছিল আৰু আপুনি সেই হিচাপত দিল্লীত আপুনি এমপি হৈ আপোনাৰ পদবীত অধিগ্ৰহণ কৰিছে। আৰু আপোনাক এটি অনুৰোধ কৰিম যে আপুনি বড়োসকলৰ পৰা ভোটদান পাই আপুনি জীৱিত হৈ আপুনি জিকি যোৱাৰ পিছত বড়োসকলৰ অধিকাৰ যিটো ৰক্ষা কৱচ, যিটো ট্ৰাইবেল বেলেন্স ব্লক আৰু যিটো 6 শিডিউলৰ যিটো ভাৰতীয় সংবিধানৰ সন্নিৱিষ্ট হৈ থকা আইনৰ কথা আপুনি ভংগ কৰাৰ কথা কৈছে। বিজেপি জিকিলে সেইটো বৰ ভাল হোৱা নাই। আপুনি এইটো আৰু কেতিয়াও যেন নক'ব। আৰু আপুনি যদি তেনেকৈ সঁচাকৈ কাম কৰিবলৈ যায় তেতিয়াহ'লে আমিও বা সকলোৱে হাত সাৱটি নিশ্চয় নাথাকিব। আপোনাৰ ইয়াৰ উত্তৰটো কয়েক বছৰ পিছত আপুনি দেখিবলৈ পাব। তাকে মই অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আপুনি বড়োবিলাকৰ যিখিনি আংশিক যিটো অধিকাৰ এইটো যাতে খৰ্ব কৰিবৰ যাতে আপুনি ইচ্ছা বা আপুনি নজৰ নাৰাখে যেন, এইটো মোৰ অনুৰোধ। जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय दासिमाव एबा थांनाय 2027 27 जानुवारि खालि सक्ति जानायनि समसिम जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबां आफादगिरि जाबोदोंमोन आं बेखिनिखौ नुबोआखैमोन जे रावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जाथिनि हाबा मावबोदोंबाबो, रायजो बिनायनि सोमावसारदोंब्लाबो, रावनि थुनलाइनि सोलोंथाइनि बिथिङाव सोमावसारबोदोंबाबो, हांखोनि सोमावसारनायाव बाहागो लादोंब्लाबो, नाथाय सासेबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनाय बिथांमोनहा, मानगोनां बिथांमोनहा रावबो थोंजोङै राजनितिकआव बाहागो लाबोनायखौ आं नुवाखै। नाथाय थांनाय 2020
27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय जों बेखौ नुनो मोनदों जे दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिजेपिनि राष्ट्रीय दलनि राजनितिक दलनि गंसे हेलिकप्टारावनो गाखोनानै थांनानै बिथाङा राजनितिकनि रावजों रायजो राजाफोरखौ बिजेपिनो भट होनो थिनहैनाय भट होनांगौ होननानै खावलायहैनाया बेनो बर'नि जारिमिनाव निस्सय सिगांसिन जारिमिनाव लिरनानै दोनजानाय मोनसे जाथाय जानांगौ आं सानो। लोगोसे आं बेखौबो सानबाय थादों गोसोआव, आं बेखौबो फिननाय एबा मिथिनो लुबैयो बा गोसोआव मिथिनो हास्थायदों दि जेसेबां दुलाराय बर' फरायसा आफाद जाजेननायनिफ्राय आफादगिरि जाबोदों आरो बे मानगोनां बिथांमोना सम सम हारिनि अलखदाव सोमावसारबोदों आरो दाबि दावा खालामबोनायाव पुलिसजों बुख्रेबजादों, पुलिसजों नागिरजादों, वान्टेड जादों, खारखुमा नांदों, हयथ' जेल जानांदों, सोरबाया बेबादि खस्थ' मोनबोनांदोंमोन। नाथाय आसरित खोथाया बे जे दिपेन बर' आफादगिरि जानायनि सिगां प्रमद बर' आफादगिरिनि समाव जों नुदों जे नुफेरा खोनाफेरा मोनसे हारिनि सिनस्रि एबा NGO दुलाराय बर' फरायसा आफाद नन पलिटिकेल पार्टिनि आफादगिरिया खुनु दिन उन सिगां पुलिस एस्कर्ट लानानै खुनु एबसुनि आफादगिरिया आन्दलन खालामनाय आं नुफेराखैमोन। बे मोनसे आंनि थांनानै थानायनि मोनसे गोथां जारिमिन जानानै थाबाय। आं बेखौनो मिथिनो लुबैदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि NGO आफादगिरिया माखौ गिनानै पुलिस एस्कर्ट लाखो उन सिगां? ना बिथाङा EM मोन, ना बिथाङा MLA मोन, ना बिथाङा मन्थ्रिमोन, ना बिथाङा सरखारि माबा मोनसे एजेन्सिमोन? बिथाङा बबे खारनाव उन सिगां पुलिस एस्कर्ट लानानै गिदिङोमोन? बे मोनसे हारिनि गेजेराव नुफेरै नुथाय आं सानो। आरो बेबो मोनसे खोथाबाव दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'नि आफादगिरि दैदेननाय समाव जेसेबां आन्दलन जादों, लामा जथेनाय, 100 घन्टिया, 12 घन्टिया, 48 घन्टिया रेल रुख' खालामोब्ला बिथाङा बे हाबाफारियाव बिथाङा उन सिगां पुलिस लानानै थाङोमोन। अब्ला बिथांजों सरखारनि पुलिसाबो आन्दलन खालामफादोंमोन नामा? जों बिदिसो नुयो। अब्ला बिथाङा पुलिस लानानैनो आन्दलन खालामदों आरो बै पुलिसफ्राबो आन्दलनाव बाहागो लादों। बेथ' आसरित खोथा। माबोरैहाय जानो हायो? आं बेखौ दासिमबो गोमोबाय थायो। बेखौ आं मिथिनो लुबैनानै थाखोमाबाय थानाय जादों। बेखायनो दिनै आं गोसोनि खोथाखौ रायजो राजानि सिगाङाव बुंबाय। बियो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनि उनाव नुफेरै जाथाय आरो बियो बबे हांखोजों लिरनानै दोनजायो? बर' हारिनि जारिमिनाव बे मोनसे लिरनानै दोनजानाय नुफेरै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया उन सिगां सोमावसारनायाव पुलिस एस्कर्ट लानानै आन्दलन खालामनायनि जाथाया बे नुफेरै आरो गोमोथाव होननानै आं सानो। आरो बेखौ रायजोफ्रा मा बिजिरो नोंथांमोननि खोथा। नाथाय आङो दासिमबो नुफेराखै। जों गोबाव सम रायजोनि गेजेराव थाबोनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायखौ जोङो नुबोदों। हारिनि अलखदाव हारिखौ बासायबोदों, हारिनि हारिमु गासै लाखिबोदों आरो बियो जोंनि जाथिनि मोनसे सिनस्रि। जोङो बयबो एबसुखौ गाज्रि मोननो हाया आरो जों एबसुखौ गाज्रि मोना। मानो होननानै बुङोबा एबसुआ जोंनि फिसाफोर फिसौफोर आरो बियो अरायबो थानांगोन। हारिया जेसेबां दङ दुलाराय बर' फरायसा आफादा एसेबां हारिखौ बेंनानै लांनांगोन। नाथाय दानि माखासे एबसुनि जे दैदेनगिरि बिथांमोनखौसो आङो गोरोबनाय नुवाखै एबा राजनितिकजों एबा राजखान्थिजों सिदायै थांलाय फैलायखौ नुनो मोनदों। बेखौ आङो गोसोजों मिथिनो लुबैनानै आंनि गोसोनि साननायखौ दिनै रायजोनि सिगाङाव फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।